खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। सिखारनानै आङो दा आलुखौनो रुहैबाय आरोना, आलु पराथा बानायनानै हरनोसै होननानै। ओमफ्राय सामब्राम होबाय, दुन्दिया होबाय, जिरा एसे होबाय, ओमफ्राय आजवाइन होबाय, ओमफ्राय संख्रि होबाय, हालदै एसे, गरम मस्ला होबाय आरोना लोगोफोर। बेनोसै आंनालाय सामफ्रामबो बेनो आरोना। ओमफ्राय दिनै आलु पराथा हरबाय आरो आङो। ओमफ्राय मा हरनो मा हरा, आसार ओरैनो मिक्स आसार दंमोन, बेखौनो हरबाय आरोना आङो। माथो खालामनो, ओरैनो गोजाबाबो जानो हाखायो होनबाबो होननानै आङो एसे खैरोम दैरोम जाहैथोंसै होननानै आसारखौनो सोनानै हरबाय। फारसेथिं बिफायाबो नै आपेल लेमगासिनोमोन, माने बयबो सेरखाय फेरखाय मा होनो फारा फारि आरोना। गारियाबो दाना किकसो मारिलायनांगौ जाबाय आरोना, मा जाखोथाय फाहामनानैबो लाया मानानैबो लाया। सासेया सिखाराखै, नङाबा सासेयाबो थांफाथारगौमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आंना अन्थाव बाथाव, बेखौ नायनानै ओरैबायदि गोजोनो, नायबाय थागोन खोन्थाबाय थागोन नोंथांमोननोबो आरोना। बाया ना बिबारखौनो नुयो, ना अबावबा थांनायानो जायो, ना मानायानो जायो। बेखायनो बेखौनो नायसाबबायनानै गोजोनथारो आरो, ओरैबायदि गोजोनोना जाम्बि बायदिसो मोनो आरोना आंखौनो आं। माने बेल' बिबारखौनो आयौ इदि। दासो मोखां सुबाय आरोना, बिसोर थांखांबासो मोखां सुयो आं। ओमफ्राय बानायफिनथारनोसै आरोना बोराय बुरै जानो। जोंना एसे माने आलुआ मोनब्रेद्रायदों आरोना, ओमफ्राय आं आथा होनानैसो बानायगासिनो, माने बानायदों आरोना। आबैनो बिदिनो बानायनानै हरबाय आङो, आथा होफिननानै एसे मोनब्रेदों। माखासेया नै माथो माखासेया माबायाखै, बे दरथामा मानो मोनब्रेनाय बायनाय। बिदि एसे गोरान आथा होनांगौ आरोना, बिदि माबाद्रायबा माने भिडिअफ्राव नुयोना हिन्दी आलदाफोरनिखौ, होमबा एसे माने माबोरै मोनब्रेनाय जाखो, माने गनो नागिरो आरोना बिदिबा, सोबा थाब गेब्रुनो नागिरो। एसे लावथब थब माबा आथाखौ लानानै बिदि सोबाय, बिदि बानायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय गनो नागिरो आरोना, ओरैनोथ' जेबो नङा थिगानो। ओमफ्राय गाइखेर गोखैजों जानोसै आरोना। गाइखेर गोखैखौ बिसिनिथिं आलादा बानायो आरोना, जोंनिथिंजायना डाइरेक्ट गाइखेर गोथाङैनो गोखै खालामो। ओमफ्राय बिथिंजायनिया गाइखेरखौ फुदुंनानैसो गोखै खालामो आरो। पराथाबाथाय दैहिबा गोथावसिन मोनो आरोना, माने एसे गोथाव, खुगायाव सालाया मोजांसिन मोनो। ओमफ्राय मा होनो, घि होफब एवबाय, नै घि जानोसै, द'आवनो थाबाय थानोसै, जेबो खामानि गैला दामानि गैला लुदुमामा जालांसै। आरो जायाबा माथो नङाबा लोगोफोर, आजियासै खालि नाय, जाबा बेनो जायाबा बेनो। सोरबा जाग्राफ्राबो फुङा, जायैयाबो सोरबा बायदिया फुङो आरोना बेसेराफोर। जारजि देहा होननांसिगोन ना मा होनो बियो। एलाय पेकेटनिसो आरोना, गाइखेर गोखैयाबो आं बानाया, बायो, बांद्राय मोजां जाया आंजों। ओमफ्राय नै बिदि आरोना, गाइखेर फिसा पेकेट फिसाबो फैयो, गिदिरबो फैयो, थेमानिबो फैयो। माने बिराद गोथावसिन मोनो आरोना गाइखेर गोखैजों। ओमफ्राय संख्रि एसे होबाय, ओमफ्राय आं बोरायनो हैग्रोबाय आरोना, एसे दिनै थाब थांनो होननायखाय। ओमफ्राय नै आंबो लाबाय, बाबाजों आंजों मोननै, बिफाया जानानै थांखांबाय आरोना, दिनै थाब थांलायबाय। दै लाबोदोंमोन गोलैलायलांबाय। संख्रि एसे होदों आरोना आङो। नै जादो, बे आलु एसे आग्लायदोंमोन, जानोसै आरोना। बारा थोरसि लथा बाहायबाय थाया आरोना लोगोफोर, बेयावनो नाबाय बेयावनो जाबाय। दानबा गंबैसे ओंखारखो सुबोखांबावबाय आरोना आङो, जानायनि सिगांनो बोस्रांबोबावखाबाय आङो। पराथा आरो गाइखेर गोखै मजा होननायसो आरोना लोगोफोर, बिराद मोजां जाखायो। आगोलाय जों पराथा जाबाथाय आङो माने पाटियालायाव आगोलाय पस्टिं थानायाव बेखौ गोसोखाङो आरोना। बिराद माने आलु पराथा बिराद सोलियो आरोना गाइखेर गोखैजों। एसे गोसोखांबाय थायो, ओमफ्राय बिमा फिसाजों होबाय जानो आरोना।
जागोन ना जाला? सानजौफुनि मावलायबाय आरोना लोगोफोर जालुग्रा सयाबिन मुदुफुल आलु जेबो गैया मानो होनबा आं न'आव बुस्रिगासिनो सानफ्रामबो दिनै मैया बुस्रिदों सानफ्रामबो खथासे बुस्रिगासिनो आरोना खेबसेनो मावजोबनोबो हाया न'फोरखौबो बुस्रांजोबनोबो हाया माने बेखायनो आङो एसे एसे बुस्रिबाय थादों आरोना सानफ्रामबो दिनै खथासे गाबोन खथासे बिदि बुस्रिगासिनो आङो आरो दंबावो आरो सिरि आरि ओमफ्राय बेखायनो मामबार संथारबाय आरोना आङो फारसेथिं संदोंबो ओमफ्राय फारसेथिं एसे बोस्रांला बोस्रांलि खालामदों आरोना गोदौफावलायबाय नै मैगङाबो मा मोननो सानफ्रामबो बे मैथ्रु मुदुफुल दंमोन नालाय बेखायनो सयाबिनजों लागावबाय आरोना आङो लोगोफोर मामिया दैखौ लोंनायाव डाइरेक्ट बास्केट होनबाय ओमफ्राय बास्केट होनबाय ओमफ्राय दैखौ लोंबाय डाइरेक्ट जाग्राखौ होबाय आंनो मालाय बाबायाबो दुथिया दंमोन ओमफ्राय दुथिया थांबाय फैफिनबाय ओमफ्राय फैफिननायाव डाइरेक्ट फै दा स्कुलाव थांबा डाइरेक्ट फै होनखादों आं डाइरेक्ट फैबा डाइरेक्ट होनबा इउटुबाव जाबाय दे थांबाय बाय आया बिमाया मा मावनायमोन मा होनदों न'खौ साफा खालामबाय ओमफ्राय इखौबो साफा खालामबाय ओमफ्राय फाफुनिखौबो साफा खालामबाय ओमफ्राय मोनसेखौबो साफा खालामबाय ओमफ्राय ओंख्रिया गोथाव नङा नामामोन ओंख्रिया गोथाव बेसे गोथावमोन ओंख्रिया गोथावमोन एफा गोथावमोन मा ओंख्रिमोन खोन्थालाय सयाबिन आलु ओमफ्राय पापाया लोगोफोर जाखांलायबाय नै ओमफ्राय बे मामिनि आन्था थाबाय नै पनिरबो बानायनो नागिरदोंमोन बे आसि मोनसेखौ नायनो सुखुथारला आरोना आङो दाख्लै हाथाइनिफ्राय नै आसुगुराव फोनग्रा लाबोदों आखाइयावथ' फोननो हाया नालाय खोमोना बोरैबा मोनगासिनो आरोना आङो ओमफ्रायलाय माथो बोस्रांखांलायबाय मेंगुलायबाय आरोना जि लामनो खेबथेबनाय माबा मावो माबा बावफ्राङोहाय थ' नै न' आरि बुस्रांबायमोन नालाय लोगोफोर बेफोरखौ एसे फोरानस्रोदों आरोना आङो बेखिनियानोसै जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोफोर बिबारखौनो खनले देखायबाय थागोन आरोना आङो बोरायाबो जानानै लोंनानै थांखांबाय आरोना